आंखौ गारि लानानै नेफैनो होदोंमोनथ' बहाथो माथो मानसिफोरखौनो लोगो मोनासै इसायादि मानो एसेग्राब सिं सिं प्लानिं खालामगासिनो बेफोरबायदि देरि गोबाव खालामालासे जोंनि आखायाव गथायना होनायमोनब्लानो दाहालागै गासै खामानिया जाजोबसिगौमोन सोर डक्टर बियो माबायदि बिनि टेम्पारखौ देरंगौमोना जोङो साल्ला देहा हनै अलंबाराबो गारि लानानै दंफैखायो ए सफैबाय आंलाय माथो एफा गोबावसो सानबाय दङमोन अलंबार थौदो रायलायबाय थानायनि सम गैया गारिखौल' सालायदो गोख्रै थौ गाखोफैदो हा बिदिथो माब्रैथो जाया आंथ' जेबोखौनो मोनथि मोनासै बबेथिंनिफ्राय मा जालांखो बोरै जेराव सोजालायखो बोरै इसा मोना हौवा हिनजाव आलादा आलादा जालायनो मोनलायखो जोंथ' जेबोखौनो मोनथियासै गासैबो जौनिफ्रायनो जाबाय बे जौआनो दिनै जोंखौ बेफोरबायदि अलखदाव खोलैबाय बे जौआनो गोदै गोथाव जौ लोंबाय था बेखौ लोङोब्ला मेलेम बारहोयो बुद्धि बारहोयो न'खर फोजौवो दाथ' जेलनिफ्राय गबोबाय आरो गाबोननिफ्रायनो थांनानै लोंहैबाव दे आं लोंलालै सोरांस्रि दे नोंसोरो दा बेखौनो दावराव जालायबाय थागोन ना नोंसोरो फिसाजो बिजामादैनि खोथाखौ सानगोन बेनोथ' जाबाय खोथाया आं हमनोनो हायासै सोर सासे आंनि बिजामादै बै इसाया गाव थाखा लाना फैनायासो ना डक्टरासो बेथ' इसायाथ' दाखालि आंखौ जेब्ला जेलाव नाहैदोंमोन बे बुंदोंमोन बै सेंग्राजोंनो थांबाय ओमफ्राय आरो दिनै इसाया दिन्थिबाय आंनो बे डक्टरजों मा महिमा गोनां आं जेबोखौनो हमनो हायासै बे डक्टरानो रोन आरो इसाखौबो आलादा खालामदों दा इसाया नोंसोरखौ जेलनिफ्राय दिरुननो आरो रोनखौ खाथियाव लाबोनो थाखाय डक्टरजों बियो गोरोबफादों न'आव सहैग्रोनोसै न'आव जों मोजां रायलायनोसै बबेथिं मा खालामनाया मोजां जागोन आङो जेलनिफ्राय फैदोंब्लाबो आं न'आवनो थांनो गोसो गैया मा बुंनाय जाखो बेलाय हा न'आव थाङाब्लालाय बहाथो थांनो सोर दङब्ला आंहालाय न'आव सोर दङ रावबोनो गैया माथो आंहालाय आं दोहोनानै सोर दङ देरहा जेलनिफ्राय फैदोंल' न'खौनो सहैयाखै बेफोरबायदि खोथाखौ देरहाथ'नो नाङा र' न'आव सहैग्रोनि मोजां रायलायग्रोनि सिरि थादो माबोरै सिरि थानो एसे गोबावजों जेलाव थाहैबाय जोंनि न'खरनि मानसिफोरा बहा थैहैजोबामोन जोंखौ नायहैनो रावबो सासेबो नाहैयाखै बिसार खालामाखै माबोरै दं माबोरै गैया आंनि सिगाङावलाय मानोथो एसेग्राब रागा जोंनानै खिन्थिखो नोंलाय जों न'आव थानाय मानसिफोरासो मिथिगौ बबेथिं मा खालामबा जागोन सोरखौ जोङो बेसेबां हायर लाबोनो गोनां जादों नोंसोरखौ नागिरनायाव नोंसोरखौ दिरुननायाव तामिलनाडुनिफ्राय मानसि लाबोलायनो गोनां जादोंमोन ददे मोना आइ मोना गारिसिमा मोना नोंसोरखौ जेलनिफ्राय सख'ना लायनो थाखाय थांदोंमोन नाथाय पुलिसफोरा हाबनोनो होआखै नंगौना नङा माथो नोंसोर जेल सिङाव थाबाय थानाय मानसिया जों न'नि मानसिफोरा मा खालामदों मा खालामा सेस्था खालामदों खालामा मानो थाङाखै मानो नायनो थाङाखै बेफोरखौथ' बोरै मिथिनो नोंसोरो न'खरावलाय सोर साबेसे मानसि दङ जोंहालाय गारिसिमायालाय मैया दाखालि फैनाय गोदान मानसि बे बोरै मा मिथिनो आंल'सो दङ आइल'सो दङ आफाल'सो दङ दा नोंसोर साब्रै मानसि गोमाना दङमोन इसानि फिसाय नोंसोर बबेथिं खारनो जेबो थिखनाखौनो मोनाखै सोर बबेयाव दङ बा जों नोंसोरखौ बोरै नायहैनो दे जाबाय दे बुजिजोब्बाय आं देरहा हनै न'बो सफैबाय जेबो दाबुं दै सिरि था दे जागोन सोरांस्रि औ जेबो दाबुं हनै न' सफैबाय फैदो बे समावनो नायगिरिफोरनिसिम मोनसे खोथा फोरमायनो सानो मैयानि दिनाव आं भिडिअ लाना फैनो हायासै जानांगौ गोबां नायगिरिफोरानो नेनानै दङमोन दुखु मोनदों आंबो मैयानि दिनाव भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाना फैयैनि थाखाय नायगिरिफोर सरि दुखु दा मोनसै आं माखासे समस्यानि थाखाय माखासे प्रब्लेमनि थाखाय भिडिअ बनायनो आं समखौनो होनो हायासै सेस्था खालामब्लाबो नाजाब्लाबो आङो हायासै मैयानि दिनाव भिडिअ लाबोनो बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय आं मैया मानि थाखाय भिडिअ लाना फैनो हायाखै माखासे समस्याफोरनि थाखाय आं भिडिअ लाना फैनो हायाखै आरोना लोगोफोर नायगिरिफोर नेदोंमोन ना नोंसोरो नेदोंना नेयाखैमोन साबेसेया नेदोंमोन खोन्थाहरलाय आंनि भिडिअखौ नायनो थाखाय सोर साबेसेया नेयो मिथिनो लुबैयो आरो फंनैसो बाथ्रा बाव नायगिरिफोरनिसिम जायफोरा आंनि लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंमोन नायबाय थादोंमोन दाथ' आङो लाभ स्ट'रि भिडिअखौ लाबोआखै गोबावानो जाबाय गोबाङा साननो हागौ मानो लाबोआखै होननानै लोगोफोर आंनि लाभ स्ट'रि चेनेला एसे प्रब्लेमाव गोलैनानै दङ बेनिखायनो आङो भिडिअ लानानै फैथ'बाय आरोना लाभ स्ट'रि भिडिअआ सानसे फैफिनगोन नोंथांमोना नुनो मोनगोन गोसो बायनो नाङा आरो नुनाय नंला होननानै दासान सानसे फैगोन आरोना लोगोफोर आरो मोनसे सोंलुबाव आं
सिगाङावबो सोंखाबायमोन सिगाङावबो नोंथांमोना गोबाङानो सापर्ट खालामदों जे खाफालनि लिरनाय उरला पुतला चेनेलाव सानसेयाव मोननै भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना नायगोन ना नाया सापर्ट खालामगोन ना खालामा होननानै आं सिगांनि बारावबो सोंदोंमोन थिग बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामदोंमोन आरो आंबो सानसेयाव मोननै भिडिअ हगारदोंमोन नोंथांमोनाबो नायदोंमोन आङो माखासे समनि आंखालनि थाखायनो आङो सानसेयाव मोननै भिडिअ होनो हायासै गेजेर खन्दआव दा आं सानफिनदों लोगोफोर नोंथांमोना जिहेतु आंनि खाफालनि लिरनायखौ नायनानै मोजां मोनो दायो आङो फुं बेलासे मोननै भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना नायगोन ना नाया लोगोफोर नायगोनबा नायगोन नायाबा नाया सापर्ट खालामगोन खालामा नोंथांमोननि आखायाव नोंथांमोना जुदि अनोब्ला मोजां मोनोब्ला नायगोन होनोब्ला आङो लाना फैगोन आङो लाना फैनो होननानै सानदों आरोना दा नोंथांमोना मा बुङो अननानै खोन्थाहरब्ला मोजां मोनगोन दे भिडिअखौ नायलांफिनदो आयै कारिश्मा आयै आइलै सोरबाफोर थैनाय थांनाथां बिदि गाबज्रि फैयो नामा सोर मा खालामदों बबेयाव दङ नायथिंनो हाया बबेबा जायगानिफ्राय फैदोंबाथाय खालि होख्रावनोखौल' मिथिगौ ए आयै फिसाफोर सफैबाय नोंसोरो न'आव सफैमारबाय दिनै औ आयै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो न'आव सफैबाय दे बिहामजो दे मोजाङैनो मोजां सफैफिनबाय सिन्थासो जाथारबायमोन आंथ' दा नोंसोरनि सिन्थाया खमायबाय दा आबै आबौ फिसा मोनासो बिसोरखौसो बोरै मोनबोफिनबावगोन माब्ला मोनबोफिनबावगोन सिन्थासो जाथारबाय आङो बारा जिंगासि नाङा आयै इसेया दिनै बिमा बिफाखौ हरनो हाबाय गाबोन रोंखौ हरगोन समफोरखौ सफैगोन बियो रायलायबाय थासिगोन ना दसे रेस्ट लानो होसिगोन थाङाबा थां रेस्ट लाहैदो थां दे आयै आंबो दसे रेस्ट लानोसै आं दायो जेबो खामानि मावथ'आ दे आयै थां दसे रेस्ट लाहैथां आं बुंगोन ना कारिश्माखौ कारिश्माया मावगोन ना दे होमबालाय रेस्ट लाहैदो थां अलंबार नै बिहामजो खोनासंलाय बिहामजो नोंना बिजावजालिया दिनैसो न'आव सफैदों नों साननैसो मावथ'दो दे खामानिखौ नोंनि बिजावजालिया साननैसो रेस्ट लाथ'थोंसै बिनि उनाव बे मावब्ला नोंबो साननैसो रेस्ट लाथ'लायदो बुजिदों ना आयै बे नोंनि खोथाखौ बुजिब्लाबो बुजियाब्लाबो बुंबाय आरो दिनै एसे गाबोन एसे रायलायदाव दा रोंलांगोन दे नोंसे बुजायना होबानो जाबाय কারিশ্মা মায়ে কি কৈছে বুজিটো পাইছে হবলা মই বুজি পাইছো কিন্তু মই খদায় খদায় অকলে অকলে কৰি থাকিব নোৱাৰো মই নকৰো যা आया माथो दिनै दिनै बेबो एसे अख्राथायसो जालांबायलै माबायदि जानांगौ बिदिबालाय मामा बाबाखौथ' र' जेलनिफ्राय दिरुननानै न'आव हरग'नो हाबाय दा रोनखौ बासायनायनि खोथा रोन आरो आं दंबावो दा रोनखौसो आं माबोरै बासायबावगोन माबा नङा माबा मोनसे खालामनानैब्लाबोथ' आं बासायनो नांथारगोन गोबाव खालामजाबाय थानाय नङा बे फाफि गुन्दा डक्टराबा आंनि रोनखौ माबायदि दोनदों बेसेबां सास्तायाव दोनदों जेसेबां हायो दिनै गाबोननि गेजेरावनो आङो रोनखौबो दिरुननायनि बेबस्था लाथारनांगोन इसा लोगो हमखांबायना रायलायबोखांबायना औ रायलायबोखांबाय आरो मावनो गोनां खामानिखौबो मावजोबखांबाय मा होनखो नों मा मावनो गोनां खामानिखौ मावजोबखो नोंलाय ओहो बेखौनो बुजियासै नोङो आं बुंदों मा रायलायनो गोनां रायलायबाय सुखु दुखु आरो जों सानैनि हाबानि मावनो गोनां खामानि गैया बेफोर गासै खामानिखौबो आङो मामा बाबानो खोन्थाहरबाय बिसोरनो खामानिखौ दिन्थिना हरबाय बिसोरो मावसिगोन जों सानैनि हाबानि लाहार फाहार अ आंलाय माबा माबि उल्थासो बुजिबायमोन सार ओइ सार खोनासंलाय बिथिं बे पुलिसफोरा बेकार घुस जायै जायै खामानि मावग्रा साला टाइम गैला आंनि हौवाया नोंजों रायलायबाय थानो आं न'आव जोबोद थांनो लुबैबाय मेंसोबाय आङो दे आंनि हिन्जावा मेंसोबायनो नों नोंनि खामानिखौल' मोजाङै मावबानो जाबाय सार जेलनि मानसियाथ' गैला थांबाय बहा थांखो माला थांखो सार नोंनि हिन्जावानोथ' थांनो होबाय इसा नों बेफोरखौ मा मावखो ओहो
डार्लिं नों मानो रागा जोंदों नोंनो सानना नायलाय गाबोन सफैनो जोंनि हाबा आरो हाबानि समाव आंनि बिमा बिफाया थायाब्ला आरो जानो गोनां बिजामादैनि हाबा मोनजायाब्ला माबायदि जानांगौ आं नोंनि हिनजाव जागोन आंनि बिमा बिफाया नोंनि बिहाव बिखुनजो जागोन जुदि नों बिहाव बिखुनजो जानायखौनो बिदि जेलाव दोनबाय थायोब्ला नों माबायदि बिजामादै होननानै अनजागोन गनायजागोन सोरबाखि बिजामादैयानो गावनि बिहाव बिखुनजोखौ जेलाव दोनो नामा अननायसो होयो खुसियोसो दा आरो नोङोथ' बुंदोंना आं नोंनि हिनजाव जाबायब्ला आंहाबो फुल पावार दङ होननानै बिनिखायनो आङो आंनि पावारजोंबो माखासे खामानि मावजेनबाय नङा माथो नों बुंनाया नंगौथ' आरिसा आं जेलाव दोनोब्ला बिहाव बिखुनजोजों माथो अनजानायखौ नंमारामोन ना बेनिखायनोथ' आं मावबाय दे नोंनाथ' खामानिया बेल' नङा आरो माखासे मानसिफोरखौथ' नों नोजोर होनो दङ थां बिसोरखौ नोजोर हो जागोन बस थौदो गारिया देरनहैदो न'आव गोख्रै थांनोसै जोबोद मेंबाय आंहा बिदि बारा थाबायबाय थानाय अयफा गैया नालाय बेनिखायनो मेंसोगारबाय थौदो थौ गारिया देरनहैदो थौ थै साला जेसेबांनो खामानिखौ थाब थाब मावनो नाजागासिनो एसेबांनो लेटसो जालांगासिनो आंलाय सानदोंमोन दिनै रोनखौबो देरना लांनोसै सोलो बाहायनानै बे पुलिसाबो बे समावसो फैनो मोननांगौ आरो दिनै आं खोथाखौ बुंनो हानाय नंला गासै खामानिखौबो सानसेयावनो मावजोबोब्ला एसे सानजायोबो बेनिखायनो आङो दिनै थाथ'नोसै जेनथेन हरसेखौ गाबोन आं आरोबाव बेखौ बुरखायबावनोसै फैद' इसा फैद' र' थांगौ